थ' लोगोफोर नोंथांमोननि सेरावहाय मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोना फान्था गेलाया नै माबालायनो नोंथांमोनाथ' मैया दाखालिनिफ्राय नुगासिनो दङ नङा होमबा ससियेल मिडियायावहाय फेसबुकफोरावहाय माबा थास' बिबार लायनो एकदम जाबाथाय गोथाव मोदोमफ्रु मोदोमलायहोनो एखेबारे गोसारलायनानै दा बेनि थाखायनो नैबे भिडिअ जानानै फैदों आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासेनो जोबजासिम नायलांबाय था अब्लानो बुजिमोनगोन आरोना हा जायोबो जायो बेफोरबायदि इसिबां जानानै जानानै खिफिना होबालाय बे मोनामफुंजोबखागोन दा नङा होमबा लोगोफोर फाग्लासो नोंथांमोनाबो सोरबाफोर जाबाय नामा लोगोफोर जानानै जाला मोनला खिफिना होनो हादो बेफोरबायदि गेसाव मोनामो एकदम ओरैनो खाथि खालाफोराव हासुलाबायबा ओरैबायदि मोनामो थास' बिबारनि मोनामनाया एखेबारे सेनफोराबो पारफिउमफोराबो हाबावलायासो ओरैबायदि गेसाव मोनामो आरोना जादसोलै नोंसोरबो जाबाय नामा लोगोफोर हा नोंसोरबो जाबाय आं गोदो जागोन होनना सानदोंमोन नाथाय हायासै जानो नागिरदोंमोन आं अमा बेदरदो नाथाय बिनि सिगाङावनो सोरबासो माबा माबि जाग्रोजोब्बाय जानानै थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ आरो नायबावोबाथाय आरो दंबावो ससेबाव माबा बे थास' बिबारखौ जानानैनो सोरबा माननो मानला सोलाय बखलाय जाजोब्बायनो एखेबारे गारलाय सोलाय बखलाय बेखौनो लानानै थास' बिबारखौनो लानानै नैबे बिथां बिनानाव सानैया मा बाथ्रा बुंलांदों आं नोंथांमोननो खिन्थिना होनि आरो भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय था आओ यार अपनी नंगी आंखों से खुद देखो लेकिन एक सेकंड कान में ईयरफोन्स डाल लो क्या डाल भी लिए बहुत तेज हो रहा है कौन है ये लोग कहां से आते हैं नै आं दाखालि बुंखाथारदोंमोन ना लालाय गारलाय गावलायलाय होननानै जालायखो रथ चाहिए क्या औरत को सोरबा थास' बिबारनो आयै आं ओंखायनो दाखालि बुंखाथारदोंमोन लालाय गारलाय गावलायलाय होननानै आंनि खोथाखौ नोंसोर बुजिया नै दा सासे ओंखारलायबाय दा जाबावगोन चाइनानि जागोन चाइनानि मालाय लालायदों गारलायदों बेरफुलायदों जानायबाय था गजब बेइज्जती है बेनोथ' आं बाथारबायलै आं बे ससेल आयै मा होनबावनो नोंसोरबो नायबाय था चेन्नाइनि थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअआ नोंथांमोना नायनानै बुजि मोनबाय जानो हागौ नङा होमब्ला लोगोफोर एखेबारे ओरैबायदि गोथाव बिनानावमोनाबो ओरैबायदि बाथ्रा बुंहरबाय नङा होमबा जायनि खाफालावसो थायोलै बेफोरबायदि थास' बिबारफोरखौ पारफिउमफोरखौ गोथाव सेन लानो बायदि बायदि मोनजानायफोरा नङा होमबा जोंफोरनियालाय खाफालानो गैया बेफोरबायदि जानायनि मोनजानायनि नङा होमब्ला थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जुदि नायबायब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामलाङा आरोना थ' ओंखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलाय नोंथांमोना प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो जोबनायाव बेल आइकनखौबो दाबायदो आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसन सहैयो आरोना बाय बिदिब्ला आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन